आखायाव दङ सोरजिगिरि आफा इसोरजों दाजानाय बुहुमनि सुबुं माहारिफोरनि जिउनि लिरनानै दोनथुमनाय गोदोनि लिरथुम बिलाइ नै नायसाय बेबो मोनसे जखा सुग्रा इसोरनि आगजु बेजों हिसाब लानाय जायो सुबुं माहारिफोरनि सानसे साननैनि जिउ बाहायनायजों बोसोर बोसोरनि जखा सुनाय जायो नै बियो सम सोरजिगिरि इसोरा नैबे समखौबो दादों समा उनथिं गिदिंफिना सिगांथिंसो गिदिंबाय थायो आरो माब्लाबाबो थाद'आ समा थाद'योब्ला बे बुहुमाबो थाद'गोन सासेल' सोरजिगिरि इसोरनि आखायावसो दङ थाद'होनो हाग्रा आरो गिदिंबाय थाहोग्राया दे जों बिदिब्ला नायखांनि बै समखौ अब्ला उनथिंनि जाथाय जालांनाय इसोरनि दाजानाय एडेन बागानखौ नै लोगोफोर नुबायना एडेन बागानाव जालांनाय जाथायफोरनि लिरथुम बिलाइ खालामनाय जागोन पाप जागोन सोरजिगिरि आफा इसोर सासेल' इसोर बे समायना गोजोन बुहुमखौ सोरजिदोंमोन आफा इसोरा नंगौ सुबुं माहारिया गोग्लैगासिनो दं आफा इसोरनि सिगाङाव इसोरनि खोथा लायैयाव बुहुमखौ सुबुं माहारिया गुलाय गुजाय खालामबाय बोसोर आरो जिउफोरखौ आसखान्दा खालामनानै लाबाय आन्थाय जोंनि आफा इसोरा अनथ'खाय मानसिफोरखौ गावनि आखाइजों दानायलाय दा गोदान समखौ होफिनदों गावनि सासेल' बिसाज्ला जिसु ख्रिस्ट'खौ बुहुमाव हरबाय जायहा बे जिसु
खृष्टखौ सोरजिगिरिनि बिसाज्ला होननानै फोथायगोन अब्ला बासायजानायखौ मोनगोन सोरजिगिरि इसोरनि अननाय आरो लोगो लाज्लायनायखौ मोननो हागोन जेब्ला जाया जिसुखौ नाजावगोन अब्ला जिसुआनो सैथो आरो नंगौ लामाया नै बे जिउनि लिरथुम बिलाइयाव लिरखांजागोन जाया मोजां खामानि मावगोन आरो जिसुनि खोथा लागोन बेनो आफा इसोरनि बुहुमखौ हिम बायदि सोरजिनायनि थांखि बायदियै लिरजागोन सुबुं माहारिया सोरजिगिरि इसोरनि बेरेखानि गेजेरजों बुहुमाव हाबा सोमजिदों। ओइ लोगोफोर, जों बयबो जिसु ख्रिस्ट'नि सिगाङाव गंग्लायनानै फोथायो, अब्ला जोङो मोनहैनो हागोन बै इसोरनि आलो गोजोन सोरगो रायजोआव। Himbari kufur somaina dazanai buhum Kamsi saklebai songsari gavkranai verkonen Kana somne Selo fisa
खृष्टखौ थोनहरनानै गासैखौबो नों अनखांहरबाय। जिसुआ बुंदों, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा। आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सौहैया। सोलायदो, गंग्लायदो, गुरै जादो, जांख्रिखांदो। जिसु